आसाम सरकारनि चिफ मिनिस्टार रिलिफ फान्डनि बेरामि आरो फरायसाफोरनो 14 नं चिरांदुवार ब्लक कमिटि इउपिपिएलआबो चेक रानदों। खुलुमबाय, आं प्रिया सुस्मिता बसुमतारी, BMN निउज नायगिरि साफ्रोमखौबो बरायबाय। बोसोरफ्रोमबो आसाम सरकारा रायजोआव थानाय बेरामि सुबुं आरो गोरिब नखरनि फरायसाफोरनो चिफ मिनिस्टार रिलिफ फान्डनिफ्राय राङारि अनसुंथाइनि चेकखौ गथायबोबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। बेबादिनो देग्लाय बोसोरावबो गोबां बेरामि सुबुं आरो गोरिब नखरनि फरायसाफोरनो राङारि अनसुंथाइखौ राननाय नुनो मोनो। बेनिनो दिनै 14 नं चिरांदुवार ब्लक कमिटि इउपिपिएलआबो ब्लकनि सिङाव थानाय गासै 122 बेरामि सुबुं आरो फरायसाफोरनो राङारि अनसुंथाइनि चेक राननानै होनाय जायो। बोसोरफ्रोमबो जोंनि आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्माया साफ्रोमबो MLAफोरनो मोनसे राङारि मोनसे जोंनो मोनसे थफ्ला होननानै बुंनांगोन, बेखौ थफ्ला हरो आरो बेखौ जोङो जोंनि रुगियाफोरनो, जोंनि फरायसाफोरनो जोङो राननानै होनांगौ। फरायसाफोरनो जोङो 5,000 खरि आङो होनाय जादों आरो रुगियाफोरनो थांनाय बोसोराव 10,000 खरि होनाय जादोंमोन, खिन्थु देग्लाय एसे फैसाखौ एसे खम हरदों आरो दाखालि खेल महारन आरो सांस्कृतिक महासंग्रामनि थाखाय 5 लाख फैसा बिनिफ्रायनो बाहायनाय जादों। बेनिखायनो देग्लाय रांनि अनजिमाया खम जानायलाय रुगियाफोरनो थांनाय बोसोराव 10,000 होदोंमोनब्लाबो देग्लाय 8,000 होनाय जादों आरो फरायसाफोरनो 5,000 खरि होनाय जादों। थांखिया बेनो जे जोंनि चिफ मिनिस्टार मानगोनां बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बे खारनावनो हरदों फैसाखौ जे ओरैबायदि माखासे नखरफोर दङ, ओरैबायदि माखासे फरायसाफोर दङ जायफ्रा नखराव थोजासे रां गैयिनि थाखायनो बा नखरनिफ्राय हेफाजाब होनो हायिनि थाखायनो बिसोरनि फरायनाया मालाबा थाबथानो गोनां जायो, थाद'नो गोनां जायो, बा जायफोरनिया फरायनाया जोबथानो गोनां जायो। जे फरायनायाव बिजाब नांगौ, फरायनो मालाबा एडमिसन लानायाव फैसा गैया जायो, मालाबा फरायनायनि थाखाय नांगौ माखासे मुवा बेसादफोर बेखौ बायनो हाया जायो। बिनि थाखाय बिथांमोननि फरायनायाव बादा सौफैयो। बेखायनो जोंहा सुबुं सम्पदा जौगानांगौ, जोंनि गेजेरनिफ्राय मोजां मोजां फरायसाफोर ओंखारनांगौ, जोङो गोरों मानसि ओंखारनांगौ। बे खारनावनो बे फैसाखौ हरनाय जादों आरो ओरैबायदि माखासे नखरफोर दङ बा बेबायदि सुबुंफोर दङ जायफ्रा माने 2,000-3,000 फैसा गैयिनि थाखाय बिथांमोननि फिसा मोनसे बेमारा फैयै फैयै गिदिर मोनसे बेमार जाफैयो। जोङो नुदों जे दिनैनि थारिखआव डक्टरफ्रा नोङो ब्लाड टेस्ट खालामाबा, नोङो सन'ग्राफि खालामाबा, नोङो एक्सरे खालामाबा, मालाबा CT स्केन खालामाबा नोङो मालाबाबो बिथांमोना मुलि लिरा। थारमाने डायग्नोस जाग्रोनांगोन, बिनि उनावसो मुलि लिरनाय जायो। नाथाय आखायाव फैसा गैया। बेफोर खारननि थाखायनो जाहाथे जोंनि फिसा मोनसे बेमारानो गिदिर जाहाथे थाङा, बिनि थाखाय रुगियाफोरनो राङारि मदद होनानै बिथांमोना जाहाथे मोजां मोनसे देहायै थांनानै थानो हायो, नखरा गोबां खहानिफ्राय जाहाथे रैखाथि मोननो हायो। बे खारनफोरनि थाखायनो दिनै बे रांखौ होनाय जादों। आङो आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ जोबोर साबायखर जासिगोन जे थांनाय बोसोरथाम नाङै बिथाङा जोंनि फरायसा आरो जोंनि रुगियाफोरनो जोंनि बिथांमोननो राङारि मदद होनो थाखाय जोंखौ जेखौ हेफाजाब होबाय, बिनि थाखाय आङो साबायखर जासिदों। थांनाय बोसोराव 800नि बारा सुबुंनो जों होनो हादोंमोन, आथिखालाव 600नि एसे बारा फैदों आरो दिनै नैबे चिरांदुवार ब्लकआव 122 बेमारि आरो फरायसाफोरनो होनो हानाय जागोन। जोंहा 9 ब्लक दङ इउपिपिएल हिसाबै। बे 9 ब्लकआव गासैबो हारि सायख'आ जासे, धोरोम सायख'आ जासे बे रांनि अनसुंथाइखौ होनाय जादों। आं मिजिं खालामबाय बेजों जाहाथे जोंनि फरायसाफ्रा मोजां मोनसे थासारियाव फरायनो हायो, रुगियाफ्रा रगनिफ्राय बिथांमोनहा बारग'नो हायो आरो मोजां मोनसे देहा लानानै नखर संसार सामलायनो हायो, बेखौ आं मिजिं खालामदों। बयनिसिमबो खुलुमनाय जासिबाय। दिनैहाय जोंहा मोनसे चिफ मिनिस्टार रिलिफ फान्ड बिनिनो जोंहा चेक राननाय हाबाफारि दंमोन। जोंनि 14 नं चिरांदुवार ब्लक कमिटि इउपिपिएलनि बानजायनायाव जोङो दिनैहाय नैबे जोंनि 14 नं चिरांदुवार ब्लक कमिटि मावख'आव जोङो चिफ मिनिस्टार रिलिफ फान्ड जोंनि नैबे समस्थियाव गासै 122 जोंहा बेनिफिसियारि बिथांमोननो जों दिनै चेक राननो हादों आरो बिनि गेजेराव जोंहा एजुकेशन हिसाबै स्टुडेन्टफोरनो जोङो 76 जोङो फरायसाफोरनो दिनैहाय चेकखौ रानबाय। लोगोसे जोंहा मेडिकेल बा हेल्थआव जोङो गासै 46 जोङो रुगि बिथांमोननो जों दिनै चेकखौ राननो हादों। जोङो बेखौनो खोब गोजोननाय मोनदों। थांनाय 2000
2021 आरो 22 मायथाइनि थाखाय जोङो 247 जोङो सुबुंफोरनो बेबायदि चेकखौ राननाय जादोंमोन आरो 2023 आरो 24 बिनि थाखायबो जोङो निश्चय 215 जन जोङो सुबुंफोरनो राननाय जादों। देग्लाय जोङो 122 सुबुंफोरनो बेखिनि जोङो चेक राननो मोननानै खोब गोजोननाय मोनदों। जों आसा खालामो आरोबाव फैबाय थानाय समाव जायफ्रा दिनै मोननो हायाखै बिथांमोना निश्चय मोननो हागोन जों बेखौ मिजिं खालामो आरो जोङो आसाम सरकारनि गेजेरजों आरो जोंनि बिटिआर खुंथायनि गेजेरजों जोंहा गोबां बेबायदि जोंनि चेक राननाय हाबाफारिया दिनै जोबनानै थांबाय आरो गोदान बोसोरनि थाखाय निश्चय जोंनि नैबे चेक राननाय हाबाफारिया निश्चय जाबावगोन। जोङो थांनाय समावहाय जोङो गियान सोरां बिथांखि, अनसाय बिथांखि, माइनाव सोरां बिथांखि, आइ बिथांखि आरो बिदिनो गुबुन गुबुन माखासे बिथांखिनि गेजेरजों जोङो रायजो राजाफोरनिसिम बेबायदि चेक राननाय हाबाफारिखौ जों खालामबाय थादों। आसा खालामो फैबाय थानाय समाव जों निश्चय जोंनि गोरिब गुन्द्रा रायजो राजाफोरनिसिम जोंनि फैबाय थानाय जोंनि रायजो राजा बिथांमोननो निश्चय जोङो बेबायदि राननायनि हाबाफारिया सोलिबाय थागोन आरो मिजिं खालामो जोङो जोंनि सरकारा 5 बोसोर दाबो जायाखै 3 बोसोरनि गेजेरावनो जथेस्थ' जोङो गुबुन गुबुन बिफाननि गेजेरजों बेबायदि चेक राननाय हाबाफारिया दिनै जाबाय थादों आरो जोंनि सरकारा 5 बोसोर 10 बोसोर 15 बोसोर जुदि जायो जोङो आसा खालामो जोंनि बे ओनसोलाव खुनु गोरिब होननाय थानाय नङा। जोङो साफ्रोमबो मानसियानो थांनानै थानायाव एसेब्लाबो सरकारनिफ्राय मदद मोनगोन आं बेखौ मिजिं खालामो। जाय फरायसाया बे चेकखौ मोननो हाबाय बिथांखौ बे चेकखौ फरायसानि जि नांगौ बेवहाय बाहायजानो नोंथाङा मा खावलायगोन? आङो खोब खावलायगोन आं बेखौनो मिजिं खालामगोन जायफ्रा दिनै गोरिब न'खरनि जायफोर फरायसाफोर दङ दिनै बिथांमोनहा एखमबा समाव एडमिसन लानो हायाखै, एखमबा समाव बिजाब बायनो हायाखै, एखमबा समाव ड्रेस बायनो हायाखै। दा बेफोर जेंनाफ्रा निश्चय नैबे जिखिनि जों दा 5,000नि मोनसे चेक होदों बे चेकनि गेजेरजों एसेब्लाबो रेहाय मोनगोन होननानै आं मिजिं खालामो।